क्लाब बियो लाइब्रेरि जों लागोनि रायजोनि बियो नै साराय दिक्सि बाल्टिं सब दंजोबथारो जों लागोआव Unsi나 먹으면 돼. 진짜 한 마리 골랐어 이물. 이거 다른 아니야. 아타잖아 뭐. 그나 갈게요. 가나 잡아요. 건 힙합하고 이제 건. 내가 받은 창문아. 나 신이라고 다니는 거라서 스카라 신이라고. 오늘의 비디오 그저저 신나이랑 레그프. 가나 잡을래? Kalau medicine dia ada dulu. Nongset 5 Junनि मुलुगनां आबहावा साननि बिफां गायनायाव नैबे ख'खौ होगोन आरो गोसो होथाबना मावगासिनो दं जोंना फंबाया हाबाय दा फंबाय जोंना गोसो होथाबगासिनो दंथारो नै जोंना आदैया सोलोंदों मानसिया ट्राइ जाफुनाय ना दासो Nào đưa lại xe abo. Masih tak ada orang rasa. What? Cái này Đến đặt cái này đâu nữa. sao này? Cho phân này. Đây thế nào? Lắm itu. एकदम खर लेबलेब जाखाबाय ओइ आबौ आबैखौ मारै मोनामलाय नों मोनबायब्रा दे एसे खिथालाय खोनानाय बायदिबाथ' नोङो नोंसिनावसो रुवाथि थाफैदोंमोन आबैया लानायाव मोनबायब्रा ओमफ्राय बेहेनखौसो सालायग्रा गान मोनदों बेना 83 थांबाय दे बेना एसा मेथाइफोर खननो रोङा मेथाइफोर खननो रोङा गोदोनि गान गुबैनिखौ एसे माबादोरा दे आबौ बावजोब्बाय एसे दे नों इन्टारेस्ट जेनेबा बावजोब्बायलै गान गोसोआव नांथाव थाव जाथ्रा गाननायाव दे एसे माबालाय दे डाइलगफोरा मारै मारैमोन लोंनांगौसो माथो लोंबालाय तेरे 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 होनलाबायोमोनलाय नै एसे रोंलै जोंना आयौआसो रोङो दे हो गोदोनि गान लांदोंनि एसे डाइलगफोर होदोब्रा एसे
दा लोंबा जागोन जायो लोंब्ला एसेबो खावलायफ्रा सिनि मोनाबा बोरै जाबावगोन सिलिङा एसे बैखौ लायाबा एकदम गेजेर जाथ्रा मबाइला बेना गोदान नामाब्रा औ मैयासो बायनाय हाराजों बेगिंजों लगासिनो बे लोमजानानै मानसिया रायजोआव जों एसे खामानि मावनाय जादोंमोन बिनिनो बेदर एवगासिनो जोंना नै फंबाया नै जोंना इरिस्टट जाम्बा बेदरा गोथाव जागोन ना जायाखै ओइ खिथादोब्रा जोंना बेदरा बेनो नैबे बोराया अमा बेदर अरफुगासिनो दङ बेदरा थेज खम जादों एसे दसे लाथ'दोलाब्रा थाल्ला गारदां गिदिङो बोरो हाथाया हालाय ओंखाम जानोबो मनो खांबाय आं गाइस मेन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ गोजोन्थों थेंक्स फर वाचिं